जोंनि थाखाय बे अनएक्सपेक्टेड माने 3 months कमप्लीट जायैनि सिगाङावनो गोबां जोङो कमिटिफोरखौ दानो हाबाय आरो दाथ' 3 months कमप्लीट जानाय लोगो लोगो जोंहा गुटे बिटिसिनि गासै डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा दाफुंजाजोबनाय जाबाय बेजों लोगोसे ब्लक आरो प्राइमारि कमिटिसफोरखौबो आनखि बुथ लेभेलनि कमिटिफोरखौबो दा दाफुंनाय जाबाय आरो रायजो राजानि जि मदद बियो जोंखौ थारैनो थुलुंगा होगासिनो चिरां जिल्लानि दिनैनि बे निसिमा ब्लकखौबो दाफुंबाय औ दिनै निसिमा ब्लकजों लोगोसे निसिमा प्राइमारि लोगोसे आमथेका प्राइमारि बेखौबो लोगोसे दानाय जाबाय मोनथाम कमिटि दिनै रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों रायजोफोरनिफ्राय गोबां मोजां अनसायनाय मोनदों आरो बे गिदिर एरियानि रायजो राजाफ्रा ओरैब्लाबो जोबोद सांग्रांखा खारन बिथांमोना थांनाय गोलाव समाव जा बर'नि सोमावसारनायफोर बेफोराव मैखोमै बाहागो लानाय खस्थ' मोननाय आरो बे हानि बिगोमा जानो हानायनि आन्दोआवबो माने एक्सेन्डि बेफोरनि जि बिहोमा दङ बेखौ बिथांमोना बावाखै दिनै गासैबो बैसो जानाय मानसिफोर बेफोर खोथाखौ रायखांदों जोङो थारैनो साबायखर बावो बिथांमोनखौ जे हारिनि थाखाय जायफ्रा बावसोमदों मावदों बेखौ जे बिथांमोना गोसोआव लाखिदों इसेबां बोसोरनि उनावबो आरो बेबादिनो दा गासैबो ज' जानानै जोंखौ मदद होनो थाखाय बिथांमोना थांखि लादों मोनबेसे सिटआव गेलेगोन आं बारे बारे सोंबाय थानाय जायो नोंथांखौ लोगो मोनोबा बेसेबां सिटआव गेलेगोन बे नोंथाङा जेरै गले गले सोंबाय थादों आंबो गले गले बेखौनो फिननाय होबाय थानांगोन जे जोङो दायो रिपर्ट लाबाय थादों अबयसे जोंहा दाख्लै 8 थारिखआव जितु CWCनि मिटिं दंमोन बेखालि जोङो थांखि लाबाय जे दायो केन्डिडेटनि थाखाय एप्लाइ खालामनो जुरिजेननो हासिगोन आरो जोंनियाव अलरेडि एप्लाइ खालामहांबाय गोबां माबानिफ्राय समस्थिफोरनिफ्राय आरो बेबादिहाय जोङो लासै लासै आवगायलांनोसै नायगोन माबे माबे समस्थियाव बेसेबां जों गोख्रोङै खामानि मावनो हागोन आरो मोनब्रैजियावनो होजोबनो हागोन हाया बेखौहाय जोङो बे गावबा गाव डिस्ट्रिक्ट कमिटि आरो ब्लक कमिटिफोरनिफ्रायनो जों रिपर्टफोरखौ लानाय जागोन आरो जोंनि जितु दा गुबुन गिदिर गिदिर हान्जाफ्रा होंगो दोंगो जथुमा खुंगासिनो दोङो सोरखाराव थानाय हिसाबै बेनिफिसियारिफोरनि जों माबायावहाय अपोजिशनाव थानायब्लाबो गोहोगोरा पार्टिफोर जों लासैहै ओंखारसिगोन बे मासनिफ्राय जोंबो रायजोनि गेजेराव ओंखारसिगोन जोंहा जिहेतु गासै स्ट्राक्चारा दा कमप्लिट जाबाय दिनैनि बिबुंथियाव मोनसे खोथा बुंदोंमोन जोंनि भटारफोरा 500-1000नि गेजेरावनो गावखौ फानो होननानै दा बे बेलायाव खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बे भटार रायजो राजाखौ मा सांग्रांथि होनो सानदों जोंनि गोबाङानो दा आथिखालावहाय माने एज ए होल दिनैनि पलिटिक्सखौ जुदि जों नायोब्ला बे पियरलि माने कमार्शियेल बादि जाबाय नाथाय एपिबिआ बुंबोबाय थादों जोङो फैसा आरो नंखायनि सायाव थागोन आरो बेबायदिनो जोंनो खावलायनो लुबैयो खारन गोबां समावहाय जोंनि रायजो राजाखौ थाखा फैसाजों बायो भटार्सफोरखौ थाखा फैसाजों बायो सोरबाया 500आव बायजायो सोरबाया 1000आव फानो नाथाय जेब्ला जोङो गावनि भटखौ फानगोन अब्ला आंहा उनाव आरो 5 बोसोराव मोन्थाय गैया जाहैगोन सासे मानसिया जेब्ला आंनि भटखौ बायनानै थांगोन आं बिनि उनाव बिनि खाथियाव थाङोब्ला बिथाङा देरहाखांनायनि उनाव बिथाङा बुंगोन नोंनिफ्रायथ' आं भटखौ बायदोंसो स' बेबादिहाय गावनि गोथार भटखौ रावबो जाहाथे थाखा फैसाजों फाननाय बा बायनाय खालामहोआ बेनि अनगायै जोंनि इयुन जोंनि यां जेनेरेशननि एबा लाइमोनफोरनि इयुननि गोजोर राजखान्थिनि थाखाय मोजां मोनसे आबहावानि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आरो बे बिबानखौ गोसोआव लाखिनानै जों दानिफ्रायनो जाहाथे गासैबो कसियास जानानै थायो आरो मानोना जों साफ्रोमनिबो आखायावनो बे गोहोआ दङ जों सोरखौ गोहोआव लाबोगोन जों माबादि फिउचार राजखान्थि नागिरो माबादि जोंनि इयुनखौ नागिरो समाजनि हारिनि बे जायगानि इयुनखौ माबादि नागिरो बेयो जोंनि आखायावनो दङ बेवहाय बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाया साननानै मोजां गोग्गो थांखि लानानै भट होगोन होननानै आं आसा खालामो